गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ हेलो एवरीवन तो दिनैहाय आङो हिन्दीनिनो बुंनोसै आई विल तो दिनै आङो हिन्दीनि नायदोंमोन नै बड'नि बुङाथ' माने तो बहुत मोजां मोनसे जायगायाव जे थांगासिनो दङ तो बेजोंहाय माने पाहाड़ी जायगा तो जों लामाखौ दिन्थिनि र' लामाया बहुत बढ़िया है अरे ट्रेन तारिख सरबत पहाड़ा माड़ी दामी नुहुरदों लामाफ्रा बहुत मोजां तो बेजों लामाया जोंहायबो गोबाङैनो आरि बानायगासिनो दङ नै रेस्टुरेन्ट मा बानायगासिनो दङ पिकनिक थांगोन फेमिलि आरि थाङो जोङो नै ज'नो थांजासै जोङो नै बाबू कहाँ जा रहे हैं हम लोग रेडी बना के लेके घर में बना के लेके जाते हैं याद है कि नहीं तुम बताओ कहाँ जा रहे हैं हम लोग कहाँ पर है बता देना तो ऐसा होता है अरे तुमको सब लोग देख के हंसेंगे Samsing रुक के लेना होगा आपको तो बिल्कुल बोलेंगे तो जों थांगासिनो दं रकी आइलेन्ड होननाय मोनसे जायगायावहाय बहुत मोजां होननानैहाय खोनानो मोनो तो आंबो मालाबाबो थांफेराखै तो दिनैहाय फार्स्ट टाइमनिखौहाय जोङो थाङो तो नायलांबाय थादो फैयै जोङो दा मेटलि मोनफैबाय मेटलिनिफ्राय बहुत गोजान थांनांगौ आरोबाव जों मेटलि माने हाथाइखौ बाजारखौहाय जों बारगासिनो दङ माने आं खिथायो लकेसनखौ बे मेटलि बाजारनिफ्राय ओरैहाय राइट साइडना जों थांनांगासिनो तो नै जों राइट साइडना जों गिदिंबाय दाने ओजों मोना बिनाव सालायदों नामा उनावहाय तो बेबादि भिडिअ बना बेबादि ना चा बागान गेजेर थाङो तो बहुत मोजां नुयो दा मा होनो कलम काटिंजोबदों ना चा बागाननि जुनैखिसे बोरैबा नुदों नङाब्ला बहुत मोजांसिन नुयो दावखोलांगासिनो दं दे हेलो वाव बांसिन दै लों गाड़ियाव जिरायनानै माबा मोनबाय जाग्रा सुरु आङो नायजागासिनो ना खाली उदियो दादा बाबु आयान दे हरे गथे ना देबे बाबू ना देबे फंबाय आयो बाद में किन देबो नि बहुत मोजां भिउ ना बयबो बेनिखायनो फट' मा लानोहाय गसङो मारै मोनदों बोराय हा मारै मोनदों जायगा मोजां मोनदों बनिफ्राय नै पाहाड़ा ओरैबादि समायना नुदों मेगन गिदिर जालाबायसै ओमफ्राय थैनो बायदि जालाबायो बाथ्राया औ वाव ओइ ओरैनोलाय र' थाबायबो रिल्स जागोन वाव जायगाया बेरखादों खिन्थु बरियाखा बोरैबा मोजां बेरायनो मोनबाल' डेन्जार बेरायनो हायो नोंबो बाथ्रा आयौ आरे आङो सि थाव सोआ ओमफ्राय मिथिबाय बियो बेरायनाया आंनि पेशेन्स बियो सिंनि समनिफ्राय गिदिंखायो आङो नुबाय फैयै जोङो मेन रडनिफ्राय जोङो ओंखारफैबाय दा पाहाड़ा बनोसै नै
गाड़ी के दिखाई देला हाँ ऊपर भी है घुमाई बिल्कुल तो टॉप लाइट ले Top line. Oh, bag गोजौआवहाय ने हनै बहुत मोजां खिन्थु माने नायनोहाय बिराद मोजां मोजां टूरिज्म डिपार्टमेंट पार्किंग शायद यही पर करना पड़ता नै बुगायाव जों थांनायसै दा दालि जिबायदि प्लेसाव मोनफैबाय माबायदि बहुत दामि दामि मोजांगोन र' आं देखायनो र' नोंथांमोननो हरगासिनो ओरै वाव थेवबो फट' सैदों हेवन ऑन अर्थ चलो नीचे ले चलते हैं बैठ बहुत गाहायाव फैयो जों दा अजा उसो गारबोबाय गारिखौ बाबू गिर जाओगे एथ' मोजां मोनबाय आं फैनानै जायगाखौहाय एथ' बरिया ना नै दैया नोगोद गुसु दा बारबोदो बारबोदो ओरै बारबोदो गालिद बायगोनलै नोङो आथिया जाखाया नोंना वाव आ गिरने से बहुत टूट जाएगा सब ये उठाई बड़ा गिदिर फट' खैथा फट' लादोंथाय गावसोर मिथिगौ वाव दैया अन्थाइ थाइबेसे दं नुजोबो मैला होननाय गैया दैयासो वाव सिङाव दै सिङाव मा जायगामोनलाय मा जायगामोनलाय Samsing वेस्ट बेंगल चालसानिफ्राय एकदम टार्न लानानै आच्छा गोजौआवनो दावखोबोनांगौ आरो मोनसे जायगायाव थांबाय थानो होनबावदोंमोन बेयो बे जाहैबाय मा आइलेण्डमोनलाय रकि आइलेण्ड बिनि साहा बिदिनो ओंखारनांगौ दै गोथौआव सोलाबला आंथ'